आङो दिनै नैबे निउस चेनेलनि माध्यमै नैबे फैगौ 2026नि नैबे 9 तारिखआव जे इलेक्सन जागोन, बे इलेक्सनाव आं राष्ट्रीय उलामा काउन्सिल दोलोनिफ्राय आं सासे बिजाथि जानायलाय आं इन्टायार बे पर्बत जरायाव बर'नि फिसा हिसाबै आं सासेल' केन्डिडेट जानानै दङ। बिनि लोगोसे आं जोंनि पर्बत जरानि रायजो राजा आइ आफामोनखौ आं आरज गाबो जे खुलुमनानै आं जे जायगायाव जोंनि बर' बिमा बिफा दं बे जायगायाव थांनानै हाबहैनानै नुजाथिहैनो हायाखै। बिनिलाय आं दिनै नैबे निउसनि गेजेरजों आइ आफानि गेजेराव आं जे सासे बर'नि फिसा हिसाबै भट गेलेदों, बे भटआव आंनि सावगारिया बे बेडनि छबियाव जाहाथे आइ आफामोना आंखौ नुवाखैबाबो नैबे निउस चेनेलनि माध्यमजों जुदि नुदोंबा आंखौ अननानै जाहाथे आंनि बे बेड सिनाव आइ आफामोना भटखौ होयो। बिनिखायनो आं नैबे निउसनि जुगेदि दिनैहाय जे जायगायाव थांनो हायाखैमोन बे बिथांमोना जाहाथे सिनायनानै बे बेडनि छबियाव भटखौ होयो। आरो रायजो राजाखौ आं होननो सानदों जे जोंनि पर्बत जरानि हालामाव दिनैसिम आलदा पार्टिफ्रा UPPL जा BPF जा जेसेबांखि दोलो जा बिथांमोना दिनै जोंनि बर' फिसानि थाखाय, बर' बिमा बिफानि थाखाय सिङाव जे ओरैनो गोग्लैसोनानै दं, बोखांनानै लाबोनो हायाखै, बा मोजां उन्नति हाग्रा सिंनिफ्राय बा हाग्रा बंग्रा सिङाव थानायफोरखौ माबा मोनसे उन्नतिनि खामानिखौ मावनानै होजोबनो हायाखै। बिनिलाय आंबो गोदोनिफ्रायनो नुबोनाय बे हिसाबै आंबो आलाय सिलाय नुगासिनो दं। दिनै आं सासे बिजाथि जानानै बे आइ आफानि जेनाखि मोनथाय बुस्थुखौ मोनाखै बेखौ आं जुदि देरहायोबा आं निस्सय बिधान सभायाव थांनानै आङो सरखारनिफ्राय माबा मोनसे सोंथि उन्नतिनि थाखाय आं रायजो राजानि थाखाय मावनो हागोनखौ आं आसा थायो। आरो रायजो राजाफ्रा जुदिअ आलदा दोलोफ्रा जुदिअ थांदोंबा नोंथांमोना एसे जेनोखि आगोलनिफ्राय जुदि सरखार दानानै फैदोंमोनबाबो सरखार दानानै जेखौ मावनानै होनांगौ मावनानै होनो हायाखै। बिनिखाय बिथांमोना जाहाथे नैबे फैगौ 9 तारिखआव भट दान होनायाव जाहाथे आंखौ बर'नि फिसा हिसाबै अननानै भटखौ आंनोनो होयो, बा भटखौ होनानै आं जुदि देरहायोबा जाहाथे आंबो आइ आफानि थाखाय माबा मोनसे उन्नतिनि खामानिखौ मावनानै होनो हागोनखौ जाहाथे रायजो राजाया साननो हायो। बिनिखाय आं दिनैहाय बारे बारे आइ आफानाव आरज गाबो जे आंखौ नुवाखैबाबो नोंथांमोना अननानै आंनि बे बेलट पेपारा जेनाखि बिथांमोना जखनाखि सेन्टाराव भट हैगोन बे भट सेन्टाराव सिरियालै 6 नाम्बाराव आंनि सावगारिया थागोन। बेहाय नायनानै बिथांमोना आंनो भटखौ होनो हागोन। बेहायनो आं आंनि नैबे खौरां मेलखौ दिनैहाय सुंद'यै लानानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।